Di otak kosong, batang coba mulailah. Jangan sampai kata kosong, sampai kalai nani. Jangan sampai kata kosong, aku disunai nani. Jangan sampai kata kosong, sampai kalai nani. Jangan sampai kata kosong, aku disunai nani. Ayo kita kalah kita. नाचे किधर नाचे Sini warrior semua balai-balai hambai jora supaya masalahnya kukuin masadinoro norno nubui tini balai tomtoka sini hinang ni bagai interlocutor ruoi rai-bai ruoi Government of India by di Pramothani Koglam Cholui Tongo Joto Jodi Gaham Koglam Kai
आगामी 1-2 मास चिनी मानथाय जों माननाय आबुनि बागै जों खाग्राक थामसा मा दंनाय आ जरानो नासिनि मा दंनाय नरंनां हामबाया फारो तामके जों रेकर्ड बुट बाय ताक्लाय आसारामबारि जयलाभ खालायमानखा नरक जतनो खोना भारत सरकार बाय इप्रामथानि कगलाम चलि दङ ताबु खरकसा रायबाय संजागनाय ताबु और भारतनि स्वराष्ट्र मंत्री যখন फायका यूनियन होम मिनिस्टर अमित शाह जी बाय महाराज एवं चीनी डेलीगेशन नि लाइखापुर 2.5 घंटा रमय आलोचना लाइखा तिप्रासारुंनि नाइमानि सानमानि तामु आ चुक्ति যখন इंगि पाइनाय भारत सरकार नायनाय चीनी तिप्रासारुंनि मानथाय जोंनो बाहायगाय रेनाय आगामी 2 मास बिसिङावनो म कगलाम पाइ थांनाय कगलाम पाइमानि आगुलो महाराज पार्टीनि चेयरमैन आसारामबारि केंद्र एटा बिराट उपहार रिवाना हाबानि आसा दङ हायते एवं आंनरनो आसिकरतिं साइमानो हामसा जों जदि तंखाय आगामी 2 मासनि परे दावाय शहर विजय मिছিল खायनायनि चिनि एकटा सुजुग गोबां कगांबो साइमाया दाबु केमेरा बुसकांग्रगो हायते जत कक कम सागान बागि गाहाम हायते तबे 2 मास बिसिङावनो खबर गाहाम कक गाहाम म राजनगर दावायसा फाइपिनाय एवं आ दिनो जतनो दावायसा विजय मिছিল खालायनायनि जों सुजुग मोनफिननाय चिनि तामो डाइरेक्ट फंडिंग दैनि प्रब्लेम कारेन्टनि प्रब्लेम पुलिस बाय सातक जांनारक जत विषय दुयै 2.5 घंटा भारत सरकार बाय चुक्तिंखा अनेक बड़ प्रश्न तिसाइमानो जमति कक लामो ग्रेटर तिप्रालेन्डनि कक तंलाक ग्रेटर तिप्रालेन्डनि कगननो साजागनाय जों ग्रेटर तिप्रालेन्ड ताङैना पुलिसनि पावार गरै रां रहर जागिया हानि पावार चिनि थानि गरै अ पावार रगनो नतुइनो जों कक सालाय दङ एवं खरकसा इंटरलक्यूटर माने रायबाय आ रायबायनि बिसिंथै चिनि कक जों पाइलायनाय दफाय दफाय मिटिं नाय महाराज दंनाय पार्टीनि लीडर रक दंनाय समाजपति रक दंनाय आङो ताकुते बुकुक संनासं साइमानो जे त्रिपुरा हास्तेव दावायसा चिनि गमाय थांमानि मानै रक जों किफिलि माननाय किन्तु आबन बागि जों थामसा मा दंनाय थामसा तंमानि बागिनो आसारामबारिबो लक्ष लक्ष रां खरच खायफानो चिनि केनारक आरिरक जोंनो मेचेनि मानलिया हायचे जों 18,328 वोट बाय त्रिपुरा राज्य सेकेंड नंखा जों हायचे जों आसुके बरनो मेचेन एवं नरक आफ्रुबानि बक्तृताव खोना जे जों 15 থেকে 20,000 वोटनि व्यवधान जिदि नाय आको गांसाका एवं कुगुबैनो दिनि 15,000 नि स्लाय गोबां 18,328 वोट बाय जों चिनि प्रतिद्वंदीरावनो मेचेनि मानखा एवं ओ मेचेन मानथानि नरकनिनो फान नरकनिनो समर्थन नरकानो जेबाबो समर्थन खायका सामुं आंहायकेन तांनाय तबे ते 2 मासनि बिसिं चिनि चुक्तिनि आसाक जरातै केबो कोनो धरनेर शृंखला भंगता खायदि जों थामसा तंनाय थामसा मा तंनाय महाराज जा सामानि जों आलायनो मा तंनाय चिनो हाव जों जत तिप्रासारं बागि तिनि केमेराव गोबांमा बरक नाय तंनाय म राजनगरनि बागिया आसारामबारिनि बागिया जत तिप्रासारं बागि खबर गाहाम आगामी 2 मासनि बिसिङाव सफैनाय